बेंटल फरेस्ट बिट आरो सान्तिपुर फरेस्ट बिटनि मोनसे जाफुंसारनाय गोबां अखा हानायनि जाहोनाव गोबां ओनसोलावनो दैबाना जानायजों गोबां ओनसोलानो जेंनाजों भुगिनांदों। दैबानाजों सोरनिबा बारि बागान, सोरनिबा न' बां बायदि बायदिफोरा खुरखाना दैजों बोहैलांबाय। थिग बेबादिनो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइ फुवालिनि एबा आइ दैमायाव हाग्रानि मासे मैदेर फिसाया गोजावबोदों। नंगौ, गोबां अखा हाबाय थानायाव दै देरनायनि जाहोनावनो आइ दैमायाव मासे हाग्रानि मैदेर फिसाया गोजावबोदों। लोगोसे ओनसोलनि सुबुंफ्रा आइ दैमायाव हाग्रानि मैदेर फिसा गोजावबोनायखौ नुनानै फरेस्ट बिफाननो खौरां हरो। बेनि उनाव बेंटल फरेस्ट बिट आरो सान्तिपुर फरेस्ट बिटआ बे जायगायाव थाङो आरो आइ दैमायाव गोजावबोनाय हाग्रानि मैदेर फिसाखौ बोखाङो। थारैनो बेंटल फरेस्ट बिट आरो सान्तिपुर फरेस्ट बिटआ ज' लोगो नांनानै गोजावबोनाय हाग्रानि मैदेर फिसाखौ दैयाव गोजावनायनिफ्राय रैखाथि खालामनो हायो आरो बेनि उनाव रुनिकाटा फरेस्ट रेन्जसिम दैथायहरो। बे घटनाया जाहैदों माने आइ दैमानि आपार स्ट्रिमाव माने मोनसे मैदेरनि फालोआ दै बारनो नाजानायाव बिसिनि माने मासे फिसाया फेमेल काप बियो माने 1.5 माससोनि फेमेल काप बियो माने दैखौ बारनो हायाखिसै, गोजावनानै फैनानै बे गोदानै लुफुंजानाय आइ फुवालि ब्रिजआव नांथानानै थाफैदों। बेखौ खौरां मोननाय लोगो लोगो जोङो माने मोनसे रेस्किउ टीम माने गोख्रैनो थिनहरनानै बेखौ साक्सेसफुलि रेस्किउ खालामनाय जाबाय। रेस्किउ खालामनानै दा रुनिकाटा रेन्जआव लाबोबाय आरो बेखौ माने ट्रिटमेन्ट होबाय थानाय जादों। दा बेखौ जोङो दा सानदों माने बिनि बिमानि फालोआ जुदि बेखौ जोङो लोगो मोनोबा बे बिमानोनो जोङो गथायफिननो सानदों। जुदि बे सम्भब जायाब्ला जोङो जोंनि रेस्किउ सेन्टार दङ मानासाव जोङो बेखौ माने लांगोन आरोखि, लांनानै ट्रिटमेन्ट होनानै बेखौ फिसिनानै उनावहाय माने गोख्रों जायोबा हगारगोन आरोखि। बे एलिफेन्ट हेबिटेटआ श्रिंकेज जालांबाय, बिनि थाखायनो माने बिसोरो गावसिनि थाग्रा आरो जाग्रा नागिरनानै बायजोआव स्ट्रे जायो आरोखि। दा बे एलिफेन्ट स्ट्रे जानानै हिउमेन सेटेलमेन्ट एरियायाव एलिफेन्ट डिप्रेडेसना जाफ्लायबाय थानाय मोनसे घटना जादों आथिखालाव। दा बेखौ होबथानायनि गोबां मेजार्स लानाय जादों। जोंनि स्टाफफ्राबो बेनि हेंथायै होबथानायनि थाखाय सानफ्रामबो डिउटि खालामबाय थायो। लोगोसे सलार फेन्सिं बायदि माखासे राहाखौ लानाय जादों। लोगोसे माखासे माने जोङो हाग्रा ओनसोल खाथिनि रायजो राजाफोरखौ सांग्रांथि एवारनेस होनो थाखाय माखासे बेबादि टीम बानायनानै होनाय जादों, जाहाथे एलिफेन्ट डिप्रेडेसनखौ जोङो बाङाइ खालामनो हायो आरो बिनिफ्राय रैखाथि मोननो हायो। माबायदि लोरबांथियाव मोननाय जादों? दा दैजों गोजावनानै फैदोंब्लाबो बियो इसेबां माने लोरबां जायाखै। दा जोङो बिनि थाखाय जानायनि थाखाय जोङो लेक्ट'जेन होदों। बे दा गांसो जानो हाया, जोङो लेक्ट'जेन दौनानै बेखौ गोख्रों खालामनांगोन। लोगोसे टिका होनाय जाबाय, बेजों लोगोसे माने माखासे भिटामिन्सफोर होनाय जाबाय। डक्टरा बेखौ नायगासिनो दं। बेयो जोङो आसा खालामदों बे गोख्रों जाफिनगोन। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला।
क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलॉजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।